जुहु बीच बेरायनो फैदों बिराद थान्दा बार। उय सानजों ख्लाब ख्लाब जोंख्लाबदों दैया नै आं दा दैनि जिंथाराव दं, सागरनि जिंथाराव। ओके रायजोफोर हा नाखौलाय मानो नांगौ, मासेल'खौलाय हगार हर इखो। जुहु बीच माबायदि नुदों फ्रेन्ड्स, माय डियार फ्रेन्ड्स, माबायदि नुदों नाय। Itu sonan Tuhan. जुहुआव सना रुफानि दखान। जुहुआव मानसिनि मेला मेला। Iya mah bos tuh, hah? Iya, iya mah.
नायदो बेनिफ्राय थांनानै आङो जोंनि बर' माहारिनि साबसिन फावखुंग्रि संगिना ब्रह्मजों रायज्लायहैगोन। आं दा थान्दा जाग्रानि रायजोफोर थान्दा जाखांनानै आङो संगिना ब्रह्मजों आंनि शुटिं हलाव रायज्लायहैनाय जागोन। नै दा आं मोनब्रबनाय नङा संगिना ब्रह्मखौ रायज्लायखानाय दङ। आं बिथांजों दा रायज्लायगोन रायजोफोर दै। बिनि आवगाय नोंथांमोना एसे सागरखौ नायनानै लादो आंजों लोगोसे सागर नायनाय। आं थांनानै संगिना ब्रह्मजों सावरायहैगोन आरो नोंथांमोननो बिथांनि गारांखौ खोनाहोगोन। लोगोसे बिथाङा बेसेबां सावथुन खालामखो, बेसेबां एलबाम गाखो, बिनि रादाबखौ आं नोंथांमोननो हरगोन दै रायजोफोर। अके बिदिब्ला दोनथ'नोसै, आं एसे बेरायनि सागराव। Hah? Mungkin roda. Dawar, oh, iya ha, oh, naik tak kalah. Hilang.